हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टू द चैनल सिमां राजा यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि फिन खेबसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायनो थाबावबाय आसा खालामो गसाइनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दङ बैसागु बोथोर सफैनायनि आंबो मोजाङैनो दङ। बेनिफ्राय दिनैनि मेन टपिकआ जादों जोंनि जानिखि बिटिआर मोननानै जानिखि जोंनि बर'फोरनि थामथि गोरोबथा जादों जे मानसिफोरासो बुंलाबाय दं आरो फेसबुकआव जिखुनु जायनोखि जोंनि थामथि गोरोबथा होननानै बुंदों नाथाय जोंनि बर'फोरा माब्ला खौसे जागोन जोंनि बर'फोरा माब्लाबाबो खौसे जानाय नंला बायदि मोनदों आङो मानो होनोब्ला जोंनि बर'फ्रा गावजों गावनो नै दा इलेक्सननि थाखाय नै दा इलेक्सन जाहां जागासिनो इलेक्सननि थाखाय गावजों गावनो दुसिलायगासिनो सासे प्रमद बर' सारनि बायराय हेंथा बुंदों आरो ओरै हाग्रामानि पार्टिफ्रा आरो ओरैजा बायदिसिना बुंदों आरो माखासे पाब्लिकफोरानो फेसबुकआव बायदिसिना पस्ट शेयार खालामलागासिनो बेफोरबायदिजों जोंनि बर'फ्रा बोरै खौसे जानो देलाय साननानै नाय नोंथांमोना जायनोखि नोंथांमोना साननो गोरों जायनोखि नोंथांमोना फेसबुकआव नुबाय दं साननानै नाय जोंनि बर'जों बर'नि बेफोरबायदि निउस लायबाय थानोसै नामा आरो नोंथांमोनखौ आं बुंखायो आरोबाव माखासे बाथ्रा दि फेसबुकआव मालायनि फट' मालायनि पस्ट लानानै इडिट खालामब्रबनानै बायदिसिना माबा आखरफोर लिरदेरना होनानै बायदिसिना इडिट खालामदेरनानै मानो थाखाय मालायनि फट'फोरखौ मानो थाखाय मालायनि एकाउन्ट खुलिनानै मालायनि नामै खुलिनानै मानो थाखाय फेसबुक इउटुबफोराव मानो थाखाय मालायनि पस्ट आगारो बेफोर आगारनाया गोबां गोरोन्थि जायो आरो जोंनि थाखाय जायनोखि जोंनि बर'जों बर'नि बेफोरबायदि सोलिलायबाय थायोबा जोंनि बर' हारिफ्रा बिराद डाउनाव थांगोन आरो जायनोखि जोंनि बर'फोरा गोजौ लेभेलाव दावखोनांगौ बेफोरबायदि दावखोनाया गोबां खम जागोन आरो बेनिफ्राय आरोबाव बाथ्रा मोनसे दाथ' नै फ्रि फायार पाबजि गेलेबाय पाबजि बिराद गेलेबाय थायो गोबाव उन्दै फरायसा फरायसुलिफोरानो गोबां गेलेयो जायनोखि हाइ स्कुल मोनैयालासेनो एम इ स्कुलाव फरायबाय थानाय गथ'फ्रानो गिदिर एन्ड्रइड मबाइल लायो एन्ड्रइड मबाइल लानानै गोबां गेम गेलेयो टाइम पास ओरैनो बेकार फरायनायखौथ' बादानो दोनो फरायनायखौ बारा गोसो होला आरो दानि जुगनि फरायसुलिफोरा खालि मबाइल गेम गेलेनाय आरो भिडिअ नायनाय जानला मोनला भिडिअ शेयार खालामनाय जानला मोनला भिडिअ जानला मोनला फेसबुकआव आपल'ड होनाय बेफोरखौ बांसिन गोरोन्थि मावबाय थायो आरो जायनोखि मबाइला मोजां खामानियाव बाहाय जायनोखि ससियेल मिडियाफोराव मोजां गाव गावनि माबा मोनसे मिथियैफोरखौ फरायनो मोननाय जेनोखि कुइसन एन्सारफोरखौ लेखाफोराव मोनासै जायनोखि गुगोलफोराव सार्च खालामबाथाय मोनो बेफोरबायदि खालामनानै नोंनि मबाइलखौ मोजां खामानियाव बाहायनो नाजा बेनिफ्राय दा जायनोखि फ्रि फायार पाबजि गेले जोंनि गथ'फोरा बांसिन माने टाइम मथे ओंखाम जायै जालाङो टाइम मथे फरायनाय जालाङो बेफोराव बादुला जायो आरो जायनोखि गेमावल' फारसे गोसो जाबाय थायो बेनिखायनो जानला मोनला गेमखौ गेलेना आरो जायनोखि जोंनि बिमा बिफाफोरनिबो 100% माखासे गोरोन्थि जायो मानो थाखाय होनोब्ला उन्दै बैसोआव गिदिर मबाइल होनाय उन्दै बैसोआव एन्ड्रइड फन होनाय उन्दै बैसोआव मबाइल नायहोनाय फरायनाय समाव फरायहोयै जानाय टाइमाव जानाय होयै बेफोरबायदिनि थाखायबो जोंनि माखासे बिमा बिफानि थाखायबो माखासे बिमा बिफानिबो माबा गोरोन्थि दं आरो बेनिफ्राय जायनोखि बेफोराव गेम गेलेनाय समावथ' फरायसालियावबो थांखाला जायनोखि कलेज हाइ लेभेलसिम फरायनायफोराव फरायला बेफोरबायदि जायो आरो ओमफ्राय आरोबाव मोनसे बाथ्रा जोंनि फरायसुलिखौ दा नै मेट्रिक फाइनाल पास जाबाय मेट्रिक फाइनाल पास जाखांनानै जायनोखि पास जानाय बिथांमोना जायनोखि बिमा बिफाखौ दं मोननानै जायनोखि बाइक बिनाय मबाइल बिनाय बेफोरबायदि जानाङा नोंथांमोन जायनोखि न'खर फारसे गावबो साननानै नाय न'खराव बिमा बिफाया माबायदि सोलिदों न'खराव बिमा बिफाया माबायदि सोलियाखै बेफोरखौ साननानै नायनांगौ बिनि उनावसो जायनोखि हानाय बायदि मोनोब्ला बिनानै नाय आरो बांसिन मानसिफोरा मेट्रिक पास जानायनिफ्राय बाइक मबाइलखौ बारा लानांगौ दरखारानो गैया जायनोखि पिइउ पास जाबाथाय बिए पास जानायनि उनाव माबा मोनसे गोजौ लेभेलसिम हायार लेभेलसिम नोंनि साननाय हनाया बुरजा जाबाय अब्लासो जोङो बाइकफोरखौ बिनांगौ बाइकफोरखौ लानांगौ आरो नों गावनि आथिङाव गसंनो हानाय जानांगोन अब्लासो नों बाइकफोरखौ लानांगोन जायनोखि बिमा बिफाखौ दं होननानै बिनाय बेफोर गोबाङानो दंखायो बेनिफ्राय जायनोखि फरिखा पास जानाय लोगो मेट्रिक पास जानाय लोगो बाइक बिनानै सिख्लाफोर थिखांनाय बाइकआव बेफोरबायदि जानाङा आरो माने बिमा बिफानि मान सनमानखौ उन्दैनिफ्राय नोंखौ देरजासिम जायनोखि नों दा बेसेबांसिम सफैगो बेसेबांसो फोरोंनांगौ बेसेबां खस्थ' जादों बेफोरखौ साननांगौ आरो जायनोखि नोंबो बै इयुन लाइफआव नोंबो बेफोरबायदि हिन्जाव लानानै जेनेबा हिन्जाव लायोब्ला नोंबो बै नोंनि फिसालानि सिगाङाव फाला बदल मोनफिनो आरो ओंखायनो जानला मोनला गावनि मेलेमखौ जानला मोनला बाहेरायाव बाहायनाङा आरो लोगोफोरजों बांद्राय फ्रि खालामनाङा गावनि मेलेमखौ आरो गावनि गोसोखौ हमनानै लाखिनांगौ गावनो गावनि गोसोखौ गावनो हमनानै लाखिनाया गावनिनो बिबानखा बियो बेनिफ्राय आरोबाव मोनसे जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा माथो बुंबावनो बर' सिख्लाफोराथ' जोंनि बर' सेंग्राफोरजों गोबाङानो माने गोसथोलायानो जायनोखि लालायानो जायनोखि जोंनि बर' सिख्लाफोरा बांसिन गुबुन हारिजों थांनाय आरो गुबुन हारिजों बायदिसिना जानाय बायदिसिना खारसननाय बायदिसिना गोमाहैनाय गोबां खोनालागासिनो जोंनि बर' सेंग्राफोरा मानो थाखाय बर' सिख्लाफोरखौ
बर' सिख्लाफोरखौ गोसोथोआ ना बर' सिख्लाफोरासो जोंनि बर' सेंग्राफोरखौ गोसोथोआ जों जेबो बुंनो थाङा आं जेबो बुंनो थाङा आं जेबो मिन्थिया जायनाखि जोंनि बर' सिख्लाफोरनि लुबैनाया मा जायनाखि जोंनि बर' सिख्लाफोरा जोंनि बर' सेंग्राफोरखौ मानि थाखाय नेवसियो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया जायनाखि आं नुबाय दं जायनाखि जोंनि बर' सेंग्राफोर थासेयावबो जोंनि बर' हारि थासेयावबो बर' सिख्लाफोरानो जायनाखि बर' हारियानो जोंनि बर' हारिखौ नेवसिनानै थांनाय बायदि जायो बेनिखायनो जोङो आं मोनसे खोथाखौ सानोदि जोंनि एबारनिफ्राय जायनाखि जोंनि बर' सिख्लाफोरा मालाय हारिजों थाङो जोंनि निजेनि बर' हारिजों गारनानै थाङो जायनाखि गामियावबो बे मानसिखौ सोनो जायनाखि सोयैया मोजां नामा जायनाखि बे जोंनि बर' हारिखौनो नेवसिलांखाबाय जेब्ला गावनि बिमा बिफा आंगो हारिनि बिमा बिफानि आंगो हारिखौनो गारनानै जुदि मालाय हारिखौनो गावनि आंगो होननानै साननानै थाङोब्ला बे मानसिया जुदि गावनि बिमा बिफानि न'आव फैफिनोब्ला बेयो मा मोन्थायबाव बेखौ आंनि थाखायब्ला होखारनायानो मोजांखा आरो बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुना हो लाइक हो आरो कमेन्ट खालाम नोंथांमोना आंनि भिडिअआव माबायदि भिडिअ बानायनांगौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला गोजोन्थों।